खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ फैगौ 8 जुन बे जुनाव बिटिसि बिसायख'थि थामहिनबा उफ्रा बिसायख'थि खख्लाबारिनि बे जानो थांगासिनो आरो बेवहाय गुबुन गुबुन दोलोनि राजखान्थियारि हान्जा बे हान्जाया जरदारै केम्पेइन बे केम्पेइना सोलिगासिनो नैबे समाव आंजों लोगोसे दंफायो बिपिएफनि मानगोनां बिजाथि शंकर बसुमतारी बिथाङा आंजों लोगोसे दंफायो बिथांनिफ्राय मोनथिना लागोन जे बिथांमोननि जे केम्पेइन खालामनाया बा बिसायख'थि फोसावदिंनाय बे फोसावदिंनाया माबायदि जादों बिथांनिफ्राय मोनथिना लागोन माबायदि सोलिगासिनो नोंथांमोननि जे बिसायख'थि फोसावदिंनाय बेयाव उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिंनाया तीव्र गतियाव सोलिगासिनो दं जोङो सानफ्रोमबो मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय गामिफोराव हाबदों जोंनि मानसिफोर हाबदों आंनि जेबो हाबफैदों आरोखि कन्टिनिउ सोलिगासिनो दं बेवहाय नुनो मोनदों दा नैबे बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरानो इएम एमसिएलए मन्त्रि बिथांमोना बेहाय फैनानै बिथांमोना केम्पेइन खालामफैदों दा बे थासारियाव बिथांमोनजों जुजिनाया नोंथांनिया माबायदि जागोन बेयो नोंथां साननाय बायदि नोंथाङा हयथ' साननो हागौ जे आंहा जुजिनाया गोब्राब जागोन बा बिपिएफ दोला बेवहाय जुजिनाया गोब्राब जागोन नाथाय खोथाया बेबायदि नङा दानि सिटुवेसना बरंस बिपिएफनि थाखाय प्लास जादों नान बड' भटार्सखिनिया बिथांमोननि जा बिजाथिमोन बे बिजाथिया इउपिपिएलजों बायजादों थाखा फैसा लानानै बायजादों आरो नाथाय भटार्सफोरा बिथांनि सायाव खुद्रिखांनानै दा बिपिएफ दोलोनोनो भट होनो खुगासिदों आरोखि गतिके मेक्सिमाम नान बड' भट जोङो मोनगोन आरो जोंनि बर' भट ट्राइबेल भटखिनियाथ' जोङो 60% मोनखानानै दङ गतिके गोबां भटआव जोङो देरहानो हागोन आरोखि नैबे बेलायावनो जलेन दैमारि जाय एमएलए बिथाङा बुंदों मा बेवहाय फैसा नस्थ' खालामनानै जेबो गोनांथि गैया शंकर बसुमतारीखौ जास्ट माने मोनसे ओरैनो हाग्रामा महिलारिया फसंदों होननानै बुंदों बेवहाय देरहानाङा जिरायना था होननानै बिथाङा बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन बिथांहा आंनि समस्थियाव जोंनि खख्लाबारि समस्थियाव आंनि बेसखौ बिथाङा मोनथिया बिथाङा आंखौ सिनायानो आरो नुफेरदोंना नुफेराखै बहाबा नुफेरनो हागौ खिन्थु खख्लाबारि समस्थियाव आंनि एक्टिभिटिया मा बिथाङा जेबो मिथिया आङो 17 बोसोर बिटिसि जानायनिफ्राय बिपिएफ दल जन्म जानायनिफ्राय बे समस्थियाव दङ आङो 9 बोसोर जेनेरेल सेक्रेटारि ब्लक बिपिएफ कमिटिनि आरो मोनथाम टार्म 7 बोसोर प्रेसिडेन्ट जानानै दङ गतिके बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आंखौ मिथिगौ आं माबायदि मानसि बिथांनि माने सालाया मा होनना बुङो माने जानला मोनला फिदिंब्लानो जाया दा बिथांनि बाथ्राया भित्तिहीन रायजोआ बिथांमोनखौ थगायसुला होननानै मोनथियो दा गावखौ थगायसुला होननानै फोरमान होनो बिथाङा बेफोरखौ बुंदों माने मिनिजानायनि अनगायै जेबो जानाय नङा आरोखि नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों बावैसो सिगाङाव जोङो मेडियायाव नुनो मोन्दों आरो मैयाबो सासे नैबे मसलपुर लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि बिथाङा इउपिपिएलआव जइन जाबाय आरो बेनि सिगांनो फुंबिलि प्राइमारिनिफ्राय आफादगिरि बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जादों दा बे बिथिङाव नोंथांमोननि जे सिंनि लेभेलाव बा नैबे बिपिएफनि सिंनि लेभेलाव एसे थासारिफोरा एसे आलादा जानानै दं नामा जायनि थाखाय जे इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबहैदों बिथांमोना जेबो आलादा जानानै गैया बिथांमोना इनएक्टिभमोन फुंबिलि प्राइमारिनि जा प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ जोङो बुंबाय थादोंमोन जे बडि टार्मिनेट खालामनानै थाबैनो नोंथांमोना लानांगौ बिथांमोना फालियाखै बाथ्राखौ मानिबोआखै बिथाङा इनएक्टिभ जानानै थाबोबाय थादोंमोन गतिके आइसि वर्किं प्रेसिडेन्ट सासे जोङो प्राइमारि कमिटिखौ मालाबानो बासिना लानो होदोंमोन आरो बिथांमोना बे रोखोमैनो एक्टिभिटि खालामबाय थादोंमोन उनाव जेथिया गाव एसे आइसोलेटेड जाबाय ओरैनोबाबो फेमिलि प्रब्लेमाव थानानै बिथाङा जोंनो दोलोनो जेबो एक्टिभिटि होनो हायाखैमोन आरो गोबाव सान बेनिफ्राय बे गोजोन खुंगुर ब्रह्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्टमोन जिल्ला इउथ कमिटिनि बिथाङाबो इनएक्टिभ
इनएक्टिभ आरो बिथाङा सासे मोनसे कलेजाव हाबनानै दङ बे बिथिंनिफ्रायबो बिथाङा सार्भिस होनो हायाखैमोन दा बिथाङा नै बिसायख'थिनि उनाव सेवनानै थागोन बिथांनिफ्राय जोंहा जेबो खहा जाया रायजोआव जुदि सोङोबा नोंथांमोना गम मोनगोन आरोखि बिथांनि गामिफोराव बिथांमोना माबायदि दोलोनि मावथिमोन बेखौ मोनथिगोन आरोखि आरो बिथांमोननि केरेक्टारफोरा मा बेखौ मोनथिगोन बिथांमोना मायाव बेस्थ' जानानै थायो बेफोरखौ सोङोबा गासैबो माबाया ओंखारगोन बरंस' जोंहा माइनासथ' नङा प्लास जादों होननानै आं बुंनो लुबैयो नैबे समाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैदों जे बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल जथायै नैबे 22 नं खख्लाबारियाव जरदारै मोनसे बिथांमोननि जिखिनि लिडार भिआइपि लिडारफोरा बे जायगायाव फैनानै केम्पेइन खालामफैदों दा बेवहाय नैबे बिपिएफ हिसाबाव जिहेतु मोनसेल' दोलो जाना दं बेवहाय एसे बिथांमोना जे मोनसे जेनेबा राजखान्थि हान्जाया ज' जानानै बिथांमोनखौ एलायन्सै बिथांमोना जुजिदों दा बेवहाय हारसिङै नोंथांमोना माबायदि जागोन बे जेबो गोहोम खोलैया नोंथांमोनखौ आं दहायनो बुंखाबाय जे बिथांमोननि एलायन्सआ जोंनि बे समस्थियाव देग्लाय खामानि होनाय नङा आरोखि जाहोना जाबाय जे नान बड' केन्डिडेट गैखाला आरो जोंनि समस्थियाव बिजेपि गोबां गैखाया जिएसपि दङमोन नंगौ खिन्थु बिथांमोना केन्डिडेट मोनैनि थाखाय केन्डिडेट गैयैनि थाखाय खुद्रिसारदों बिखेखय रायजोआ आरोखि खैजोनमान नेताफोरनि बादै नंगौ नेताफोरा थांगोन जे इउपिपिएलनो भट होनांगौ होननानै हयथ' रिकुवेस्ट खालामगोन खिन्थु खुद्रिसारनानै थानाय रायजोआ बिथांमोननि खोथा मथै भट होनो नागिराखै बेखौ जों रायजोनि गेजेराव हाबनानै दिनै मिथिदों गतिके एलायन्सनि जि अंक बे अंकजों देग्लायनि रिजाल्टआ फैनाय नङा दा बेवहाय नोंथांनाव जोबथि सोंथि सोंनो लुबैदों दा बेवहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा जायोबा बिनि बिजाथि मन्टु बर' बे मन्टु बर'आ गामि गामि थांनानै जौगाखांनायनि बाथ्रा बुंनानै स्ल'गानजों सोलायनांगौनि स्ल'गानजों बिथाङा गामि गामि थांनानै रायजो राजाफोरनाव भट बिहैदों दा नोंथांमोना मा थांखिजों माबे बिथांखिखौ लानानै रायजो राजानाव नोंथांमोना भटखौ बिहैदों जोङो रायजो राजानि गेजेराव हाबदों जे जौगाखांनायखौ नांगोन नाथाय दानि जि बिटिआर सोरखार बे सोरखारा जोंनि ओनसोल जौगाखांनायनि जि पलिसि बे पलिसिया आसलते बिथांमोना गैया खारन बिटिआर बे गभर्नमेन्टआ टटेलि फेइलर जादों आरोखि जे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायावनो जा केन्द्र सरकारनिफ्राय फान्ड एभेलेबल लाबोनानै जोंनि ओनसोलनि जौगालु खामानिफोर मावनायावनो जा बिथांमोना टटेलि फेइलर जादों दा बिटिआर एकर्ड मथे 1300 कोटि मोननो गोनांमोन दा थाइसेबो लाबोनो हायाखै थांनाय सिगांनि फाइनान्सियेल इयारनि माखासे फैसा बिथांमोना इउटिलाइज खालामनायावबो फेइलर जाबावदों जि माने नर्मेल फान्ड सिगां बिटिसिआव फैबाय थायोमोन सिगांनि बाजेटनि बे फैसाखौ बिथांमोना मार्चआ इयार एन्डिंमोनथ' बहाय खरसा खालामजोबनांगौमोन बेखौबो बिथांमोना खरसा खालामजोबनो हायाखै बे फैसा माखा रिटार्न थांफिनदों स्टेटआव गतिके बिथांमोना आसलते दक्ष नङा आरोखि रोंथाया दाबो जेबो माने थोजासे जायाखै इनेबिलिटि माने प्रमद बर'नाव दाबो दङ दा बेवहाय नैबे खख्लाबारि बियाबनि रायजो राजाखौ नोंथाङा सासे बिजाथि हिसाबाव रायजो राजाखौ माबाफोर खावलायनो गोनां दं नामा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खख्लाबारि बियाबनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो जे देग्लायनि बे उफ्रा बिसायख'थियाव बयबो रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोनो नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ जाहाथे देरहासार खालामो आरो बे ओनसोलनि मोजां खामानि मावनायनि खाबु होयो आरो हाग्रामा महिलारिनि जि आखाइ बेखौ गोख्रों खालामो दोलोखौ गोख्रों खालामो बेखिनिखौनो आङो खावलायबाय गोजोननाय थाबाय नैबे समाव
22 नं खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि शंकर बसुमतारी बिथांजों गोबां बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय आरो नैबे समाव बिथाङा बेखौनो खावलायदों खख्लाबारि बियाबनि जिखिनि रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा गावनि बुंथिनि गेजेरजों भट होनायखौ खावलायदों आरो लोगोसेनो नैबे समाव माखासे बिटिसिनि दा सरकार खुंनाय बेनि सिस्टेमनि बागै बिथाङा फोरमायदों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय खख्लाबारिनिफ्राय आं राकेश रामसियारि गोजोन्थों।